बांद्रायो गांबा लाबानो जाबाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय जों दिनै माने आतमंगल थांनो थाखाय खरसा खालामनो थांनो नागिरदों आरो थांनो माने थांना फैखांबाय जोङो हाथायाव थांना फैखांबाय बाजाराव ओमफ्राय दा नै हिन्जावा आंना थोरसि सुगासिनो दं नागिरलाय एसे खोन्थाहरदो इसे एनै नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा रहा थोरसि सुगासिनो दं दख'ना बासिगासिनो दं जों दायो नै नायबाय दा दख'ना नायगासिनो आरो जों दख'ना बांद्रायो गांबा लाबानो जाबाय गांबायाव मोनो हायो आदा हायो नोंनाव लाबाय थाग्राखायसो फैदों आरो ना दख'ना बासिगासिनो नै खमायनांगोन आरो दे दायो जों बुन्दिया भुजिया लादों आरो मुरि बायदिसिना नै मंगलबाराव नेमखि सेमखि गोदै गासिबो मोनजोबो दख'नाखौ दहाय लाखांबाय थ' फाइनालि जोंहा नै थाम्फैया माबा सुगासिनो दं थोरसि बायदिसिना सुगासिनो आरोना दायो जाखांबाय लोंखांबाय हाथाइनिफ्राय जोंहा बाजार खरसा खालामखांबाय दख'ना बायदिसिना लाबोबाय हिन्जाव बिखुनजोनो ओमफ्राय दा जों दसे थानानै थांसै आरो आश्रमगलाव नै मेदामा जोंना थोरसि सुगासिनो दं लाजिदों बिथाङा केमेरायाव ओंखारनो गिलायलाङो बिथाङा नै थोरसि सुगासिनो दं थोरसि सुनायनि खावलाया बुहि बुहि जालाजोब्बाय खनसेनबावलाय मा ओंख्रिमोन दिनैलाय ओमफ्राय खिथादोब्रा ओमफ्राय ओमफ्रायो नाजों आलु बानलु बाथोन आखाया नै गोसोम नांजोबबाय बिदि जायो सिख्लाफोर सोलोंना लाखा जाय रोङाखै खामानि मावनो हाथारला आंखौ मा स्टाइलनि नै इदि थोरसि सुनायखौ हा coba na Nah, bitangan tersugasnya sukambai. Teng.